बेलेगखौथ' गियो नालाय आयौ। Hello guys, welcome to my new video. आंनि मोनसे गोदान भिडिअ नोंथांमोनखौ गोदानै बरायनानै लाग्रोबाय लोगोफोर। बेनिफ्राय हेपि दिवालि आरोना, गासैनिसिमबो आंनि अननाय आरो खुलुमनायखौ जासिहरग्रोनाय थाबाय लोगोफोर। बेनिफ्राय नै दायो फुजा होनो थाखाय रेडि खालामबाय लोगोफोर। ओमफ्राय आं नोंथांमोनजों एसे शेयार खालामसै आरोना, ओमफ्राय नायलांबाय थादो आरोना आंनि दिनैनि भिडिअआ माबायदि जायो लोगोफोर। बेनिफ्राय नै एटेम सावनो होननानै बायनानै लाबोदों लोगोफोर। नै आंथ' सावनो गियो आरो, बेनिफ्राय फिसालाफोरा ओरैबायदि डिस्टार्बखा आरोना, गावसोरबो सावफेराखै, एबारसो फार्स्ट टाइम, बिराद गियोमोन आरोना। आंथ' ओरैबायदि गियो आरोना लोगोफोर, गोमनायखौनो गिनानै खारखायो आङो। ओमफ्राय गावसोरनो सावजोबथोंसै आरो, आं दा फुजा होनानै लाग्रोनोसै आरोना लोगोफोर। ओमफ्राय नै लोगोफोर, थालिरबो गायबाय आरोना। नै ओरैहाय मोनसे, ओरैहाय मोनसे, मोननै बायदों आरोना लोगोफोर। थालिरखौ जा दामखा आरो। नै लोगोफोर, थालिरखौ नायलाय, बायनायसो नालाय इदि आरोना, राननाय बायदि आरो बा। ओमफ्राय नै दिपालिनि साजायबाय आरोना। नै खाथिनियाबो मोनाबा एसे एकदम मोनाथारबावबा साबसिन नुगोन आरोना, दाथ' एसे स्रां स्रां नालाय। नै सावफैगासिनो, नुवाखै फिसालाया? नै फिसालाया नै, ओइ बाबा, बोरैबा माबागोन, सावनानै खारनांगौसो दे बाबा दे। ओमफ्राय नै लोगोफोर, दहायो एसे आगोलावनो साथिखौ सुनानै फोरानबाय, ओमफ्राय नै जि मोजां रानबाय आरोना। नै गिनानै खारलायबाय नै। गियोबो, सावनो लुबैयो, ओमफ्राय गियो। हे हे, नै लोगोफोर, रेडि जाबाय। बेनिफ्राय दा लामायावबो हैनोसै आरोना। ओमफ्राय नै ओरैहाय, ओमफ्राय लोगोफोर नै साजायदों आरोना बयबो हेपि दिवालि। ओमफ्राय एटिएम नैयाव सावगासिनो नै गथ'फ्रा एटिएम। ओमफ्राय नै जोंनिफ्रा थांनो मोनैनि रागा जोंगासिनो आरोना। नै एकदम थांनो मोनैनि रागा जोंगासिनो दङ। र' दा सावगोन होननानै थांहोआखै आरोना। ओइ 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 ओइ, फुलजारि ना ओरै जलायबाय आरोना। नै ओरैहाय लारि लारि। ओइ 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 ए जाबाय। ओइ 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 ओइ। रकेट रकेट दिवालि नै गल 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 इहा। ओमफ्राय लोगोफोर नै फुजा एरि होखांबाय माबा, बेनिफ्राय बम एरिबो सावखांबाय आरोना, एटिएम एरि सावखांबाय। न'आव नायलाय माबा साउन्ड खोनासंदों, साउन्ड जायाखै नों मबाइला। ओमफ्राय नै ओरैहाय नै नै नायलाय मेंबाय आरोना, ओमफ्राय जनानै थाबाय नै लोगोफोर। जि गिखायो। ओमफ्राय नै बियो जोंना हब्रालाबायो आरोना गिनानैनो। ओमफ्राय नै ओरैहाय सासे आरो एबार किटसेनाव हाबनोसै आरोना लोगोफोर, साहा एरि फुदुंना लोंनोसैलाय आरो फुजानि प्रसाद जानोसै, साहा लोंनोसै लोगोफोर। ओमफ्राय नै लोगोफोर, गाइखेर फुदुंसै। ओमफ्राय सासे प्रसाद रानगासिनो आरोना लोगोफोर। नै ओमफ्राय सासेया जानोसै आरोना। ओमफ्राय आं नै गाइखेर फुदुंनो लाबाय आरो लोगोफोर, प्रसाद जाग्रोनोसै, ओमफ्राय साहा लोंनोसै आरोना। ओमफ्राय नै प्रसादखौ जानानै लाग्रोनोसै आरोना लोगोफोर। प्रसादखौ जाखांबाय आरोना लोगोफोर। थ' आङो दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो लाखिथ'नोसै आरोना लोगोफोर। नेक्स्ट भिडिअ लोगो मोनफिनसिगोन आरोना।